थांनाय सालखौ सिगां साब्रुमनि नायमोनथां रगबाय बुजागै थैमानि पातिमनगि थेगै जास्ति सानै ते खादोमं फुनगलायखा कक्टमा थुरें बिसखांगो नुवातिया हदानि बिसिंतै बादल टिप्रा बुथारजाकमनो खादोमं फुनगलायखा ते बिनि नुखंगो जबासुक खायदेन bagै सानमो नारखा आसुक सिमिया जेराव पातिमं गैरोंजाक ब्रकनो बाजार तनि bagै बो खरा तिसाजाखा तेनि कक्टुम पाताव माजाखा गरजिराम राधा पद्म मयाल चौधुरी कर्ण मणि त्रिपुरा नुवातिया हदानि तांफां रबीन्द्र देबर्मा जों दिनै प्रेसमिट खालामनायनिफ्राय कारनखा हायसे जे बादल त्रिपुरानो जेभाबे अत्याचार खालायो आइननि शृंखला लंघन खालामनायनि बागै जों बेलेग बेलेग साजागैया दंखा जों बनो जुदि जुदि अनाय सांतांखौथ' अनायनि साजा दङ साजानि बेसे लायो ब्रक आइन निजे जागोन एमनबा बिनाखा जे ब्रक आइन लंघन खायगा अबनि बागै जों बादल त्रिपुरानो जे खुंखायनाय बा बुटखाय बुथानाय गणतिनि शास्ति जे माबे शास्ति कठोर शास्तिनि बागै जों दाबिनाय जेटा खालामबाय दंया बर' कायसानो जुदि बुटक खायो जुदि बुथाखां खालायथि बनो रां खायदिगि बनो प्राण फ्रय मानाय दिबा मैया शास्ति मा शास्ति खायनाय बर' नुवानसो खायदो आइनि बर' मुइ बाय खालाय बे आइनि संतां अबनो जों नायो कठोर शास्ति गने बोरै जों दिनै जतनो सालायनायनि बिसिंते जोंबो थाङैनो नायनो बरन परिबार रग असाय परिबार एकदम गरिब निरह बरगनो जों जे फारिमान जरति जों सबज फ्लायनि बागैनाय जों साइटक लायनाय जों जतनो दफाना जों कयमुं बा मेसेज जों जतनो दायति देखि जत कुबल दफान दताय तंगसिनि अनेक दफान 19 दफान बिसिंनि जाति रग जे तंमनि रगबो नरब थाङैनाय अबरनि जे परिबार जे असाय परिबार बसापति कमा बरक मासाया मानिया उमित मन रन किसा दायति देखिनाय सुबा सुबगन थुं जों नयता हदन हयतेबो सम्बरन सुबनानै अनेक जों साइटक लायनाय अबाताबुक नायदि सरकारनि जे आइननि मुताबिक सरकारनि दाराव अनुजाय जे ताबुक जे बुथानाय रक्त थानाय रब सरकारनि आइननि थानाय एबा जों जे बनि बसापतिनो जों जतन हदारक जों एबा जोंनि गुबुन दफर जतन जों बरन नायानि मतन जों बतले जों जिमाबर नामया अबा सरकारनि रुल्स अनुजाय सरकार रब बनाय दिनै जे सामाजिक ताखुरक बा आनि बायरावनो खुलुमो एबा हामबाय जों दिनै मारिक मानिके हायसे थानाय 13 तारिख मनु साब्रु मनुनि जे चिनि ताखु बादल त्रिपुरा ब राबार दे खक एबा खगिया दे बनो ठीक আছে सिगाव खिनिनाय रंखा पाब्लिक रो रबैनाय पुलिस रंनि याफावा पुलिस रक्ति फेका तुइनाय बनो लकअप बिसिंग पुलिस रग एरुमबाबे बनो बुखा एरुमबाबे ब टक्सरिं खलायका खलायमनि यागला ब अनेक बनि जे बनि जीवन प्राण ब थानान मतन खलाय हासपाताल लागिने बति खलायने परेवा दिनखे बनो जे चिकित्सा अंगि तमनि जे हासपाताल बथियानि अंखा हासपाताल थिमानि परेवसि जों ताबो खाइनबागिने बनि जे जस्टिस बनो तामन बागैनाय आइन साराब आइननि बिसिंते आइन खबिया कारिनाय पुलिस रक्त लकाब नबनो जेबाबे हुक इच्छा खाइबिने बुइनाय तगैनाय बनो तक्थरमाया पुलिस रबनो बुजामानि कारणनि तिनि हासपाताल थाङैनाय चिकित्सा अवस्थावैनो बनि प्राण बनि जे आत्महत्या बोलते बनि प्राण थाना नंखा हाइनबागिने जों तिनि बनि बिरोधिता खालायनाय जों नयता हदानि पक्ष अंगैनाय ओइ जे बुथानाय रक जे आसामी बरनि बिरोधि कठोर साजांथो एकदम कठोर साजा रानान बागैनाय जों जस्टिस नायनो बागैनाय जों जतनो इ मेसेजनि बिसिंथाय जे नुगै तंनाय ताखु रनबो मेसेज रबो नरक जतनो बनि बागैनाय सिटी ताखु बादल त्रिपुरानि बागैनाय नरक जतनो अबनि बागै खादुमा पान्डा खायदि खादुमानि बिसिंथै जों तिनि नयता हदे न हयते जों खादुमानि बिसिंथै जों नरना मारिंखा